दा दसे उनावनो आङो दै होनानै फिस खनबा सयबार सातबारसो होनानै बोखांसिगोन आरो दिनै सर्टकाट जासिगोन आंना ओंख्रि संनायाबो। कुकाराव संनाया गोथावसिन जायोनोबा बुजा इहा माबा जाया जाया बोराबाय दं जाया जायो नामा बोलोगोरा जायो न'खौ एसे थेफाफा एसे लंलाला मा जाया आं होनलायखोसै। आयै हाबाब आंना मबाइला जाथारला खोमाहाय लोगोफोर, माबा क्लिक क्लां मावग्लुंला बायनायसो जाबाय नै। आपडेट होआ नालाय बिदि जाजोब्बाय। आपडेट ना मा ना मिथिला आरो माबा मावग्लुंबाय थायो, भिडिअआनो मोजाङै जाला, माबा लोरिबाय थायो आरोना, गैला हें मारिबाय। ओमफ्राय नै बिब'नो बायनाय टेबोला ओइ इफोरखौ बोखारदोब्रा, इफोरखौनो दिन्थिबाय थानांगौसो। सोखादो नों लांनोबालाय मानोथो। आंनियाव आंफोरनो सोखाबाय आं। जि थफ्ला थफ्लि सोखाबाय नै आंना फिसाजोआ। हेल' गाइस, गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोन। फाइनेलि लोगोफोर नै नायदो आंना फिसालाया बिब'नि मुङै लाबोनाय टेबोलखौ सेना लामारबाय आरोना। आं बेखौनो जागोन होनना सानमारदोंमोन, जिहेथु आंना फिसालानि टेबोला नै गेग्रेबजोब्बाय नालाय माथो खालामबावनो आरो माथो बुंबावनो आरोना, लाथोंसै होननानै आंबो दिल खुसनो माने एगारना होबाय आरोना। ओमफ्राय आंहानि फिसाजोआबो थांनो समा सफैहोलांबाय नालाय बिनि जाहोनावनो थफ्ला थफ्लिफोरखौ एसेमान गावनि दोननांगौ जायगायाव माने सोनांगौ जायगाफोराव सिजिल लागायगासिनो दं आरोना। ओमफ्राय लोगोफोरनो फिसाजोखौ माला थांगोन होननानै सोंहरनाय जादोंमोन, जिहेथु थांनाय जाबा नोंथांमोननो आङो दिन तारिख पुरा माने मोजाङै फोरमायना होगोन आरोना, जिहेथु दाबो फिक्स जाथ'वाखै नालाय बिनि जाहोनावनो। बेनिफ्राय रुम भाराखौ नागिरना मोनबायना मोनाखै होननानै सोंहरदों, लोगोसे रुम भाराया दामफोरा बेसे होननानै सोंहरथारदों आदै सना मोना। लोगोसे आगै सासेयाबो सोंहरनाय जादों, रुम भाराखौथ' दाखालिनो नागिरना मोनखाबाय, ओमफ्राय रुम भाराया सासेयाव 1300 करि लानाय जादों आरोना। माने मोनसे रुमाव खमेव साथाम करि थानाय जायो नालाय, ओमफ्राय भाग खालामनानै सासेयाव पार पिस करि माने 1300 लानाय जादों आरोना आदै सना आरो आगैमोन। इनिफ्राय लोगोफोर आंहानि बोरमा बेदर लाबोनायखौ माबोरै संनाय जादोंमोन बेखौ एसे नोंथांमोननि खाथियाव शेयार खालामनो होननानै सानबाय, जिहेथु आङो टाउननिफ्राय फैनाय लोगो लोगो पानिपुरिजोंनो ओंखामखौ जा होननानै बुंनायखौ सासे बिथाङा माने टंकेस्वर बिथाङा बुंहरदों आरोना, पानिपुरिजों ओंखाम जानो हायो नामा, मानो अमा बेदर लाबोफादिया होननानै। बिथाङा जानो हागौ आंनि बोरमा बेदर लाबोनाय खोन्दोसे भिडिअखौ नायाखैमोन। नै नोंथां आं जिहेथु फैनाय टाइमाव बोरमा बेदर लाबोनाय जादोंमोन आरोना, बेखौनो दा एसे संनानै नोंथांमोननि खाथियाव शेयार खालामहोलांसै आरो। ओमफ्राय पानिपुरिजों ओंखाम जा होननाया आंना एसेमान भुल राव जादों, मानो होनबा पानिपुरिजोंथ' ओंखाम जानो हाया, नाथाय पानिपुरिनि आलु बाथोनजों ओंखामखौ सोमजाना जानो हागौमोन आरोना। बेखौसो आङो फिसालाखौ गरमा गरमि बुंनाय जाबाय नालाय, बिथाङा सानबाय पानिपुरिजोंलाय बोरैथो ओंखाम जानो हानो होननानै, इनि जाहोनाव इदि कमेन्ट हरना फोरमायहरबाय आरोना। लोगोफोर नै आङो बोरमा बेदरखौ संनो पियास आरो बानलुखौ कुकारावनो माबाबाय, इयाव लोगोसे लं एलासि दार्जिलिं गासिबो माने थावाव सेरग्रोना लाबायहाय। दिनै आङो कुकारावसो संगोन आरोना। ओमफ्राय नै बेदरखौ सुना लाबाय आरामनो। आङो माने मस्लाफोरखौ इदि सेफ्रुनानै मेहनत खालामनानै संबाय थानो बाबाय दिनै, इदिनो सिम्पोल संना नायनोसै गोथाव जायोना जाया, जिहेथु नोंथांमोन आङो लास्टआव संनानै शेयार खालामनो नाजासिगोन आरोना। ओमफ्राय आलुबो होगोन आङो, ओमफ्राय खांख्रिखला ओइयाव खांख्रिखला दरनै दङ, ओमफ्राय आलु दरसे हानानै होगोन होनना सानदों, माने गलदं बलदं थाब थाब थिब थिं संनाय जासिगोन आरो माने ओंख्रि आंना नेबाय थानो सम गैला, मेंसोगारदोंहाय आङो गरमाव, गरमा हाबहाबजोबना फैनाय बायदि जादों नालाय दिनै मा होनबावनो जाबायहाय आंना। इखौबो होनो जाबाय, नै बेदरखौ होना होखाबाय। 300नि बेदरखौनो माखासे नुदोंना लोगोफोर, नै नायदो। आंहानि हासबेन्डआसो फैबा जानो मोना, इया माने बोरमा होनबा बिराद जोमथार, नाथाय मा खालामनो आरो समजों लोगोसे जानो मोनदियासै। आरामनो आजादि बिन्दास न'आव थानानै जानो मोनगोन होननानै बेस्रा 8 दिन 9 दिन छुट्टि लाना फैबाय, हनै बिखुनजोनि बेमारावसो बिखुनजोनि हकामावसो माने थानानै लरग' थरग'यैनो थांफिननो लागा जाबाय आरोना। लरग' थरग'खौनो होनलायलांबाय आङो, मोजाङै न'आव सान्थि थानो मोनदिया नालाय दुखु दाहाजोंनो दिनखौ खाथायनो मोनबाय। हाबा फरायनाया मोदोमहैदों नामाब्रा गन्थंआव हा? नै लोगोफोर नायदो एसेमान लासै लासैनो माबा माबि घलथायजोबनानै माबा माबि होलाजोब्बाय आरो आङो नै आलुखौ लदब लदबैनो हाना होबायहाय आङो, बेफोरबायदि गिदिर गिदिर हाना होबासो मोजां मोनो आंबो। ओमफ्राय नै मालायफोरा बेदर होगाफ्रोमबो खांख्रिखला होना संना जायोना जाया, नाथाय आं जायोहाय, आंना फिसाफोरा जानो नागिरा नालाय रोसिखौनो मोनजाथोंसै होननानै होदेरलाबायना संलाबायना जाबाय थायो आरोना। बेसेथो पापर बायदि एवनानै खांख्रिखलाखौ जाबाय थानो आरो, जिहेथु बांसिनानो फ्राय जानाय जायो नालाय, ओमफ्राय बिदिनो होदेरला होदेरलि थाइफा थाइनैखौनो। संना जाबाय थानाय जायो आरोना। ओमफ्राय दा दसे उनावनो आङो दै होनानै फिस खनबा सयबार सातबारसो होनानै बोखांसिगोन आरो। दिनै सर्टकाट जासिगोन आंना ओंख्रि संनायाबो। कुकाराव संनाया गोथावसिन जायोनोबा बुजा इहा माबा जाया जाया बोराबाय दं, जाया जायो नामा, बोलोगोरा जायो न'खौ एसे थेफाफा एसे लंलाला मा जाया आं होनलायखोसै। टेबोल गोदान मोननायानो बिब'नि टेबोलखौ सेना लाबाय हनै, ला ला जेबो नङा। नै लोगोफोर, दैबो होबाय आङो, ओमफ्राय टमेट' थाइनैबो हाखावना होबाय। लं एलासि दार्जिलिंआ माबा गोजावला जोब्बायसोहाय, गथा गथायैनो होबाय नालाय आङो दिनै माने फार्स्टआवनो फरन होनायावनो एवना लाबाय, माथो खालामबावनो। नै लोगोफोर, नायदो आंहानि बोरमा बेदर ओंख्रिया, नै नायदो बेसे सुन्दरि, माने इदिनो एसेमान जलल' दोननानै जागोन आरोना। बोरमा बेदरजों आलुजों खांख्रिखलाजों संनाया मोनबाय आरो, एसे जलौ जफैनो दोनबायहाय, माने इदिनो जागोन, बाराद्राय रानथाब फोनथाब जाया। नै गोथाव जाखाबाय। ओमफ्राय आङो एसेमान एसेमान साखिनो थाखाय लाखाबायहाय दिनै, दरसे दरनै दरथाम लाखादों आङो। खांख्रिखलाखौबो थाइसेखौ थाइसेनि खावसे लाखाबाय आं, इसोर जानो नागिरखाया नालाय। ओमफ्राय ओंखाम जाहोलांसै। नै खदै गलायलांबाय आंना, गोथाव जादों। दे दे लोगोफोर, बेजों लोगोसे आंहानि दिनैनि ब्लग भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनो होननानै सानबाय। जाय जाय बिथांमोना आंनि बे भिडिअखौनो जोबजासिम नायदो, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिननो नाजासिगोन। ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै हाबदोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना बेल आइकन थुनानै हो आरोना, लोगोसे कमेन्टबो हरलायलायदो। अब्ला bye bye, happy good night all of you, my friend, bye bye, गोजोन्थों।